Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर लोगोफोर आङो भिडिअ लाबोनो हायैया दुइ तिन सारिनिफ्रायनो ओरै ब्लगखौ लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर दिनै 20 थांलायलायबाय दां ओमफ्राय गाराङाबो नै लोगोफोर एकदमबारे मैसो गारांनिसो जाना दं आरोना लोगोफोर लोमजादोंबोमोन आं ओमफ्राय ओंखायनो आं नोंसिनि थाखाय ब्लग लाबोनो हायाखैमोन आरोना लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना नैबे आंनि गोदान ब्लगावहाय नायनो हागोन आरोना आङो दा बोराइनि रुमावसो दंफैयोना आरोना लोगोफोर आङो फैनायनि ब्लगखौबो लाबोनाय जायासै आरोना लोगोफोर आङो केरेलायाव दंफैयो आरोना लोगोफोर नायदो बोराइनि रुमा देन्जार हालोदानो हौवाफोर थाबा बोरैबा जायोना माथो खालामनो लोगोफोर आङो ओंखाम उखैनायबो मोनबाय ओमफ्रायो आलु भाजा ओमफ्राय ना गोरान बाथोन जा दं बेखौनो संनानै जानोसै आरोना लोगोफोर बोराइनिया जेबो गैया र' नोंसिनो देखायनोसै आं लोगोफोर ओमफ्राय आंनि गाराङा लोगोफोर मानि थाखाय होनबा बिराद सादों ओमफ्राय गिदिर जानानै थाबाय आरोना र' लोगोफोर देखायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं आलु एवगासिनो लोगोफोर गरमखौथ' बुंनांला जेबो क्रिम सिम फुननो हाया आंथ' मोखां सुनानैल' फैबाय नालाय मैया मेंबोबाय ओमफ्राय बिराद उन्दुबाय 9:30सिम उन्दुबाय 9:30 लोगोफोर जेबो क्रिम फुननो हाखाया आरोना लोगोफोर एकदमबारे आङो सिखारनानै मोखांल' सुबाय आरोना ओमफ्रायो एसे ब्लग लाबोनोसै बरिं हारसिं रुमाव होननानै आङो ब्लगखौ लाबोबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोफोर जाय आंनि चेनेलखौ गोदानै नायदों प्लिज लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर आं बेयाव आलु एवदों आरोना आं हारसिंसो दा बोराया खामानियाव थांबाय आलुआ खामबायसोदां खामाखैलै आलु भाजा एवनोसै ओमफ्रायो ना गोरान बाथोन देनानै जानोसै आरोना लोगोफोर ओंखाम उखैबाय टाइमाबो 10ता 11ता जानोसै एरखांबाय आं लोगोफोर खामोना ओमफ्राय दा खोबना दोनथ'बाय आङो नायदो गेसफ्राबो लोगोफोर बेसिबां लेथ्रा जानानै दं नायलाय जेबो मैगं गैया आरोना नै लोगोफोर बोराइनिया ओमफ्राय नैबे माइरं ओमफ्राय नैबे दै दोनग्रा बाल्थिं आरो नै फोरबो दंसै लोगोफोर आं खिथानोसै एलाय जों थानाया बे गोजौआव थादों आरोना ओमफ्राय नै ओरै दखान दङ बैलाय जोंहा बैयावनो रेसन जागोन आरोना लोगोफोर ओरै मा थाङोथाय मिथिला आरोना लोगोफोर नै बेयाव बिराद गिदिर बल खेला वर्ल्ड काप जादोंमोन ना मा होनो ओरैबो दङ नैबे गोजौआव थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयावहाय सिरि ओरै ओंखारलांग्रा आरोना नै बिराद गोजौआव गोलैलांबाथाय थैखागोन ओरै नायदो लोगोफोर नैबेनो केरेलानि भिउआ बे जों थानाय रुमनिफ्राय आरोना भिउआ लोगोफोर बैयो लबार बिफां गोजादां ओरैबो न' दंजोबो ओमफ्राय आरो नै बिसिनि मस्जिदा लोगोफोर बांगालफोरनि आल्लाह होग्रायानो नैबे आरो खाथिल' जायगायालाय मोजां ओमफ्राय नाथायबा बिराद गरम आरो जायगायालाय मोजां लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ एसेब्लाबो ओमफ्राय मा होनो बिराद गरम आरोना लोगोफोर बेनोसै जोंनिजोंथ' आसामाव दा एसे थान्दायानो दां ओमफ्रायो नै माथो खालामबावनो लोगोफोर आङो आलु एवनानै जानोसै ओमफ्राय ना गोरान बाथोन देनानै जानोसै आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनो जाला बायनोसै लोगोफोर आंनिया ब्लग लाबोनो हायैयाबो गोबावसैमोन नालाय नै दायो ओंखाम एसे जाना लाग्रोनानै बे रुमफोरखौ एसे साफा खालामनोसै आरोना लोगोफोर एकदमबारे नायजास्राय आरो नायजाथावखाया ओमफ्राय बोराया दा खामानि थांदों लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव बोरायखौ नुबाय आरोना लोगोफोर मा होनबावगोन आरोना लोगोफोर गरिब अबस्था कारेन्टबो गैया बरिं लोगोफोर ना गोराना बेखौ नै आलु साराय एवनायखौ सुला आरोना लोगोफोर आङो बेयावनो एवसिगोन आङो माने सावबाबो खामहद्रायो नालाय सारायाव गुदुं खालामसै आरोना र' बारा नाङा मानै माथामल' देगोन आङो बेखौ बेयाव हरनोसै आरोना मालाय खामबाय थासिगोन गोथावनो जेबो मैगं गैया आरोना ओमफ्राय आं लायासै रायलायनोबो रोङाना आङो लोगोफोर
बेखौनो एवनानै जानोसै आं लोगोफोर ना गोराना माबाखांबाय आरोना आं एवखांबाय नै गेलासावसो होनोसै थौसि गैला मा थौसि मोनबावनो देनोसै आरोना लोगोफोर नै नायदो लोगोफोर देग्रायाबो देखांबाय लोगोफोर नै गेलासाव नै नुवासैहाय नै बेखौ बेयाव एसे दोनसै आं जाजोबनो हानाय नङा लोगोफोर आंनिया मोनबाय आरोना नै ना गोरान बाथोन आलु भाजा आं जाग्रोनोसै आरोना लोगोफोर दा दसे उनाव दसे लोगो हमबावनोसै लोगोफोर जाखांबाय आरोना लोगोफोर आङो एकदमबारे ब्लगखौनो लानो बावदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो गोसोखांनानै लाफिनबाय आरोना ओमफ्राय नै बैयावहाय फारौ दङ र' आं खिथानो लोगोफोर फारौ दां इयो फारौ दाउ जा मोजां फिसाया माथाम दङ आरोना जि मोजां लाखादों नायलाय अन्थाव बाथावनो ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा आइया न'निफ्राय नारजि हरदों आरोना नारजि ओमफ्रायो नैबे अमा मेजेम ओमफ्राय नैबे फिथा गुन्दै आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बैहाय ना गोरान दोङो बेखौनो हरदों आरोना बेखौ संना जानोसै अमा मेजेमजों नारजिजों जागोन आरोना लोगोफोर गोथावनो बिराद गरम फांखा लागासिनो आरोना फांखानि खाथियाव जिरायखादों नै लोगोफोर दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टआनो जायाखै आरोना लोगोफोर अब्लाबो आं नोंथांमोननो बे गुसुं ब्लगखौनो देखायबाय आरोना लोगोफोर आङो संनानै आलु ना गोरान बाथोनबो जाखांबाय ओमफ्राय दसे थान्दा बार लाबाय आरोना नै फांखायाव ओमफ्राय रुमाव हारसिं थाबाय आरोना मेथाइ लायना जाफैनो थिनदोंमोन आंखौ जायासै आरोना ओमफ्राय आंखौ मेथाइफोर लायना जाफैदोंमोन ओमफ्राय आङो बानाय मोनबाय आरोना थाङासै लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ गोदानै नायदों प्लिज लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय